दिनै खालायगाव दख'रा दुलाय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेल गिबियावनो बे खालायगाव हालामनि दिनै दुलाय बर' फरायसा आफादनि जि मोनसे जथुम्मा बिनि गेजेरजों जोङो मोनसे समाजनि गेजेराव दुलाय बर' फरायसा आफादनि जि जोंनि माखासे मावथांखि बिनि सायाव जों बयखौबो सांग्रां जाजानो लुबैयो। मानोना बर' माहारिया गावनि राव थुनलाइ हारिमु बिथिंखौ लानानै जों दावगालांनायनि मोनसे माहारि आरो जेजों जोङो दिनैबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै दावगालांनायनि थाखाय जुजिनाय मोनसे थासारि दङ। दा बेखायनो जोङो जोंनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ लोगोसे बड'फानि गेजेरारि मावथांखि दा बैफोर बिथिंखौ लानानै समाज बिथिं रांखान्थि बिथिं जौगानांगौनि थाखाय दिनै सोलोंथाइखौ गुदि खालामनानै आदब जौगानांगौनि थाखाय स्किल एनहेन्समेन्टनि थाखाय दिनै जोङो सांग्रां जानांगौ। आरो एबसुआ दुलाय बर' फरायसा आफादा दख'रा जिल्ला जेरावबो जोङो बे बिथिङाव खामानि मावलांनो थाखाय सांग्रांथिजों लोगोसे ट्रेनिं वर्कशप स्किल वर्कशप बेफोरबायदि हाबाफारि लानानै दिनै जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जों आवगायदों। मानोना गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावनि आथिङाव गसंथानो थाखाय दिनै माबा नङा माबा आदब एबा स्किलफुल जानांगोन जायजों जोंनि लाइमोनफ्रा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बिथिङाव दावगालांनो थाखाय बेयो मोनसे मोजां बिदिन्थि जागोन आरो मोजां खामानि जायजों रावनिबो सायाव जों सोनारनाङा। दा बेखायनो गुन गोनां सोलोंथाइ लानायनि ओंथिखौ फुरा खालामनो थाखाय जोङो बेखौ दिनै बेबादि जथुम्मानि गेजेरजों जोङो सांग्रांथि खालामनो हास्थायो। लोगोसे जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि इयुन जोलै फरायसा फंबाय बिनानावजों लोगोसेयै बयबो फरायसा हान्जाया जोङो गोग्गो सोलोंथाइ लानानै आदबजों लोगोसे आरोबाव बायदि थांखियाव सहैनो थाखाय जोङो नाजाथाबनांगौ। मानोना जोंनियाव सुबुं धोननि आंखाल दं, जाय आंखालफ्रा फोरोंगिरिनि आंखालबो दं, जोंनियावहाय अफिसारनि आंखाल दं, पुलिस अफिसारनि आंखाल दं, IAS IPS जानांगौनि आंखाल दं, मेडिकेलाव डक्टरनि आंखाल दं। दा गोबां जोंनियावहाय नार्सफोरनि जार्नालिस्टनि आंखाल दं। बायदि बिथिंखौ सुफुंनो थाखाय दिनै बर' माहारिनि गेजेराव जोङो नैबेबादि जथुमजों लोगोसेयै सांग्रांथि लानानै दिनै जों दावगालांनायनि मोनसे सम आरो जायजों जोङो बर' हारिखौ गेरेमसा बर' हारि महर मोनहोनो थाखाय जोङो रांखान्थि फेहेरनो थाखाय बे मोनसे राहा। आरो बिनिखायनो जों बयबो लाइमोनफोरखौ खावलायगोन। बेजों लोगोसे जों खेबसेनो बुंनो खावलायदों जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जौनि बेरेखा जानांगोन, ड्राग्सनि बेरेखा जानांगोन। आरोबाव जोङो दिनैहाय जोंनि समाजाव माखासे समाज बेरेखा खान्थिखौ जोङो होबथानांगोन। मानोना जौ जुवाजों ड्राग्सजों दिनै गोबां लाइमोन दिनैहाय जोंनि समाजाव माखासे समाज बेरेखा खान्थिखौ जोङो होबथानांगोन। मानोना जौ जुवाजों ड्राग्सजों दिनै गोबां लाइमोनफ्रा दिनैहाय जोंनि गेजेराव बायदि जाब्रबथायाव गाब्र'नानै बिथांमोना सिखांफिननो हायाखै आरो बे सिखांफिननो हायैया जोंनि समाजनि मोजां नेरसोन नङा। दा बेखायनो जोङो दिनै खावलायो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जौ जुवा ड्राग्सनि गोजानाव थानांगौ। फारसेथिंजाय जोंनि समाजाव मानसि गोमानाय मानसि लांखारनाय बे थासारिखौबो जों बन्द' खालामनांगौ। मोजां खामानि मावनो जों हास्थायनांगौ। आरोबाव जोंनि समाजा दावगालांनो थाखाय गोबां खामानि बिदिनो मोजां मोजां नांगौखाय दिनै जोङो बेफोर गेना गोरोन्थिखौ जोंनि गेजेराव बायदिसिना बिदा फंबाय गोरोबलायै अनलायै एबा नासयलायनाय बेफोरखौ जों फोजोबलांनो थाखायनो दिनै जोंनि समाजाव बयबो मोजां हाबा मावोबा बेफोरखौ जों गोरोबसे जानानै थांनो हागोन। सार बिटिआर गोबां दफा बायदियै सिमा बारायनांगौनि दफा मोनसे दङमोन। थ' बे दफाया दिनैसिम जों मावफुंनायखौ नुवाखै। बे समावहाय बेफोर हाबाफोरा माने मावफुंजायाब्ला एबसुआ आरोबाव आन्दलन खालामफिनगोन नामा? दिनै जोङो दुलाय बर' फरायसा आफाद हिसाबै थामथि गोरोबथायाव जों सागान होदों आरो बे बिटिआर गोरोबथाया मोनसे गोजोन गोरोबथा हिसाबै बरायजानाय सारा आसाम आरो भारतआव। आरो बिनिखायनो दिनै जों मान होनानै जोंनि सोमावसारनायखौ दोनथ'नाय जादों। बेखौनो फोरमायनो नागिरो जे जोङो जाय आखदखौ जोङो साइन खालामबाय एबसुनिफ्राय आरो बे गोरोबथाया दिनै मावफुंजाजोबनांगौनि थाखाय मोनसे सम लानो हागौ। नाथाय दिनै जोङो 3 बोसोर जाहांसिम मोनसे सम थांबाय, कर'नानि माखासे बोसोर बारलांबाय। बेजों लोगोसे मावनांगौआ निस्सय बे एसे ढिला जादों बा लासै जादों। नाथाय दिनै बेखौ गोख्रै मावनानै फोजोबनांगौनि थाखाय सिमा बारायनाया मोनसे गुबै एजेन्डा। जाय क्लजआ 3 नाम्बार क्लजआव दङ बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै जों नारसिनगासिनो। बेबादिनो कमिसन दानायनि उनाव एबसुआ कमिसनाव बाहागो जानानै दिनै बेखौ दाफुंनायनि राहाया फारिलाइया फ्राय जोबनाय अबस्थायाव दं। आरो बेखौ लानानै दिनै जों भेरि माच पजिटिभ जे जोंनि ओनसोल फेहेरनाया जागोन आरो बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसना गुबुन गुबुन दफाखौ लानानैबो बेयो फारि फारि मावफुंजालांगोन। दा जोबनायाव बेल' जे जोंनि बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय भारतनि नखर मन्थ्रियाबो 2024नि बाथ्रा बुंदों। दा अदेबानि गासै समाय सिमाखौ लानानै दुलाय बर' फरायसा आफादाबो दिनै जि सोमावसारनायखौ जोङो थिरांथा लानानै दोनथ'दों बेखौ सानसे समाव गोनां जायोब्ला जोङो बोखांना लानो हानायनि जोंहा गोहो दङ। दा बिनिखायनो बे गोहोआ
दिनै जोबनानै थाङाखै आरो बे एकर्डखौ मावफुंजासिम मावफुंनायखौ नेनानै मावफुङाब्ला सानसे बेलासे निस्सय बर' हारिनि थाखाय जों माबा मोनसे सानफिननांगौनावबो जों उनफिननानै थानाय नङा।